खुलुमबाय स्टुडिय'आव आं आमिना सरगियारि बर'फोरनि दोरोङारि बाथौ धोरोमनि गोजामथार मोनसे बाथौ थानसालि जाय बाथौ थानसालिया इं 1918 मायथाइयावनो गायसनजादों। बे बाथौ थानसालियाव ओनसोलनि रायजो राजाफोरा ज' जानानै 17 आरो 18 मार्च साननायनि हाबाफारिजों 67थि बाथौ खेराइ फोरबोखौ खुंफुंनाय जादों। मख'नो गोनांदि 1918 मायथाइयावनो गायसनजानाय कासिमपुर बाथौ थानसालियाव बोसोरफ्रोमबो रायजोआरि खेराइ फोरबोखौ खुंबोबाय थादों। गुबुन गुबुन बोसोरनि बादि 67थि रायजोआरि खेराइ फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों। बे फोरबोआव मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिया बाहागो लायो। बर'फोरनि दोरोङारि बाथौ धोरोमनि गोजामथार मोनसे बाथौ थानसालि जाय बाथौ थानसालिया इं 1918 मायथाइयावनो गायसनजादों। बे बाथौ थानसालियाव ओनसोलनि रायजो राजाफोरा ज' जानानै 17 आरो 18 मार्च साननायनि हाबाफारिजों 67थि बाथौ खेराइ फोरबोखौ खुंफुंनाय जादों। मख'नो गोनांदि 1918 मायथाइयावनो गायसनजानाय कासिमपुर बाथौ थानसालियाव बोसोरफ्रोमबो रायजोआरि खेराइ फोरबोखौ खुंबोबाय थादों। गुबुन गुबुन बोसोरनि बादि 67थि रायजोआरि खेराइ फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों। बे फोरबोआव मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिया बाहागो लायो।